खुलुमबाय रायजो नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनायनो थाखाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं होननानै दा बे समाव नोंथांमोना माखासे गोदान रादाब लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलांबाय थादो आरो जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना अन्नानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदि नोंथांमोना माखासे गोदान खौरां मोनबाय थानो थाखाय गिबियावनो दङ हाग्रामा महिलारि बिथाङा फिन खेबसेबाव BTCनि CEM एबा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जानो हाबाय आरो 5 बोसोरनि थाखाय बिथाङानो हेड अफ द BTC गभर्नमेन्ट जाबाय आरो लोगोसेनो रिहन दैमारि बिथाङा 5 बोसोरनि थाखाय डिपुटि चिफ हिसाबै सायख'जाबाय बेजों लोगोसेनो बिथांमोना दिनै 7 दान EMनि मुं फारिबो फोसावनायखौ जोङो नुनो मोन्दों नोंथांमोना नुनो मोन्दों नै सेथियाव दङ देरहासार बसुमतारी नैथियाव दङ मृत्युन्जय नार्जारी थामथियाव दङ फ्रेस मुसाहारि ब्रैथियाव दङ सरन बर' बाथियाव दङ पानिराम ब्रह्म दथियाव दङ महम्मद आन्तास आली स्निथियाव दङ श्याम सुन्दि दाइनथियाव दङ जेम्स बसुमतारी बे गासैबो BTCनि गोदानै सायख'जानाय EMफोर आरो जोङो आसा खालामो बाखि थानाय EMफोराबो थाबैनो बिथांमोनाबो फोसावजागोन होननानै आरो नाथायब्ला जों नुनो मोन्दों जायफोरा दिनैनि दिनावहाय EM हिसाबै फोसावजाबाय बिथांमोना माने जेफोर डिपार्टमेन्ट बेफोर डिपार्टमेन्ट मोनसेबो बिथांमोननो राननानै होथ'वाखै आरो आसा खालामो थाबैनो बिथांमोननि गासै जि डिपार्टमेन्ट बिथांमोननो होगोन बेखौ थाबैनो फोसावगोन होननानै जोङो आसा खालामो हाग्रामा महिलारि बिथाङा अटेकेनि हाबाफारि बे जोबनानै मोनसे जों प्रेस मिट होनायखौ जों नुनो मोन्दोंमोन आरो बे प्रेस मिटआव बिथाङा बुंदों जे प्रमद बर'आ जेफोर थांनाय दिनाव साख्रि होदोंमोन बे गासैबो साख्रिफोरा इललिगेल होननानै आरो बे गासै इललिगेल साख्रिफोरखौ बिथाङा गासैबो जबखौ बिथाङा केन्सेल खालामगोन होननानै बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ ससे नायनानै लादो नै प्रमद बर' डाঙৰীয়া যিখিনি এপইণ্টমেণ্ট দিছিলে কিছু ইলিগেল আছে এই ইলিগেলবিলাক কেনচেল হ'ব আকৌ আমি নতুন দিব मोनसे गोजोनथाव खौरां जायफोर नोंथांमोना रेलगारिजों दावबायनो मोजां मोनो नोंथांमोना टिकेट दानो थाखाय गोलाव लाइन जालायनो गोनांथि गैला मैयानि दिनावहाय गुवाहाटी नोगोरमायाव थानाय गुवाहाटी रेलवे स्टेशनावहाय अट'मेटिक टिकेट फेन्डिं मेसिन्स बेखौहाय इनस्टल खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों बेबायदिनो नर्थ इस्टआव थानाय गुबुन रेलवे स्टेशन बे गासैयावबो बे मेसिनखौ इनस्टल खालामनाय जासिगोन बे खौरांखौहाय रेलवे बिफाना खौरां गेजेरनि गेजेरजों